आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुप आरो अरुणोदय स्किमनि आङो मोनसे बिग आपडेट लानानै फैबावदों। बे आपडेटआनो जाहैबाय आङो दाख्लैबावै मोनसे CMनि मोनसे भिडिअ' होदोंमोन। बे सेल्फ हेल्प ग्रुप आरो अरुणोदय स्किमनि गोबां मेल मिटिंफोराव CMआ बुंबाय दङ प्रत्येक न'खराव जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं बिथांमोननो अरुणोदय स्किम होनो CMआ थांखि लादों। नोंथांमोना भिडिअ'आव नुदों जानो हागौ मास जोबनायनि 10 तारिख खालि नोंथांमोना अरुणोदयखौ CMआ होगोन बुंदों। नाथाय गोबां मानसिफोरा कनफिउस जादों जानो हागौ। बेयाव नोंथांमोना एबारनिफ्रायनो जाय बिथांमोननाव रेशन कार्ड दं नोंथांमोना एबारनिफ्रायनो बे अरुणोदयनि रांखौ मोनगोन नामा बेबायदि कनफिउस जानो हागौ। आङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों बेखौनो नोंथांमोननो क्लियारिफिकेसन होनो नाजादों। नोंथांमोना एबारनो मोननाय नङा बे रांखौ। CMआ इलेक्सन बायनानै बे प्रत्येक न'खरावनो जाय बिथांमोननियाव अरुणोदय स्किमनि लाबखौ मोनाखै बिथांमोननो जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं नोंथांमोना थाबैनो बे अरुणोदयनि रांखौ मोनगोन। जायनि न'खराव रेशन कार्ड दं नोंथांमोना एबारै नैबे 10 तारिखआव नोंथांमोना मोननाय नङा। नोंथांमोना इलेक्सन जोबनानैसो बे अरुणोदयनि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। गोदानै 3.0 बेयाव लन्च खालामनो थांगासिनो दं आसाम गभर्नमेन्टआ। नोंथांमोना क्लियार जाबाय जानो हागौ। दानिया जोङो सावरायगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता स्किम। बे स्किमनि आपडेटखौबो CMआ गोबां मेल मिथिङाव बुंबाय दङ। जाय बिथांमोना फर्मखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा फर्मखौ नोंथांमोना जुदि फिलआप बानायबायबा नोंथांमोननो थाबैनो इलेक्सन बायनायनि उनाव नोंथांमोननो 10,000 रां नोंथांमोननो CMआ हरनो थांगासिनो दं नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव। नाथाय गोबां जोंनि बर' आइजोफोरा बे रांखौ मोननाय नङा। मानो होनब्ला नोंथांमोना मोनसे खामानिखौ मावनानै लानांगोन। नोंथाङा DBT होननाय सिस्टेमखौ अपेन बानायनो नांगोन। जाय बिथांमोननियाव DBT सिस्टेमा अपेन गैया नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि महिला उद्यमिता स्किमनि बिजनेस मावनो सोनाय रांखौ नोंथांमोना मोननाय नङा। नोंथांमोना उनाव मामाखौ रायब्लाबो बा नोंथांमोना सोरखौबा बुंबाबो नोंथांमोना मोननाय नङा। नोंथांमोना नायख्ल' जानानै थानांगोन। नोंथांमोना मोनसे खामानि मावनांगोन। नोंथांमोना थाबैनो नोंथांमोना गावबागावनि बेंक एकाउन्टआव DBTखौ नोंथांमोना लिंक बानायनो नांगोन। नैबे नटिसावनो आं नोंथांमोननो मोनसे नटिस देखायनि। नैबेयाव गभर्नमेन्टआ मोनसे नटिस बरनानै होखादोंमोन। गिबियावनो बे स्किमखौ लन्च बानायनायाव फैसाखौ नैबेयाव सोगोन हेभ भेलिड एन्ड एक्टिभ आधार सेभिं बेंक एकाउन्टआव। नोंथांनि आधारजों नोंथांनि सेभिं बेंक एकाउन्टजों लिंक थानांगोन अब्लासो नोंथाङा बे रांखौ मोननो हागोन। नैबे नटिसखौ CMआ बे स्किमखौ लन्च खालामनायनि सिगांनो बेखौ आपल'ड खालामनानै होखादों। गोबां मानसिफोरानो नोंथांमोना नायनानै लानो हागोन गावबागावनि आधार सेन्डिंआ नोंथांनिया एक्टिभ जानानै दंना गैया। जुदि नोंथाङा एक्टिभ जानानै गैया नोंथांनि आधार सेन्डिंआ नोंथांमोना रांखौ सोब्लाबो नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। गोबां बे स्किमनिफ्राय रां मोननांगौ मानसिया थालांनो हागौ। नोंथांमोना थाबैनो बेखौ सल्भ खालामनानै लाबानो जाबाय। आङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नोंथांमोना बे आधार सिडिंखौ बोरै चेक बानायनो आङो बेखौबो देखायगोन। आरो नोंथाङा बे आधारखौ बोरै सिडिंखौ बोरै अके बानायगोन एक्टिभ बानायगोन आङो बेखौबो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो A to Z प्रसेसआव देखायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो नोंथाङा आधार सिडिंखौ चेक बानायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव UIDI बेखौ सार्च खालामनांगोन। आङो आगोलनि भिडिअ'फोरावबो बेनि प्रसेसखौ देखायदों। थेवबो जाय बिथांमोना गोदान भिउआर बिथांमोननि थाखाय आङो नैबे प्रसेसखौ लाबावनाय जादों जाहाथे बिथांमोनाबो मिथिनानै लानो हायो। बे आधार सिडिंखौ DBT बुङो डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। गभर्नमेन्टआ नोंथांनि बेंक एकाउन्टआव दानिया फैसाखौ सोआ। आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक जानांगोन। DBT होननाय सिस्टेमा अपेन जाबासो नोंथांनियाव राङा हाबगोन सेन्ट्रेल आरो स्टेटनि स्किमफोरनि राङा। दानिया नोंथाङा नैबेयाव थुनांगोन माइ आधाराव नोंथाङा थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होनोसै माइ आधाराव थुनानै नोंथाङा नैबे आधार सार्भिसाव नोंथाङा थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे आधार सार्भिसाव जोङो थुनानै होबाय। दानिया नोंथाङा आधार सार्भिसाव थुनानै नैबे आधार लिंकिं स्टेटास नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। दानिया बेयाव बेबायदि पेज गेवगोन। आङो बेनि लिंकखौ डाइरेक्टयै भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव डाइरेक्टयै फैनानै नोंथाङा गावबागावनि आधारजों बेंकजों लिंक जानानै दंना गैया नोंथाङा बेखौ नायनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा नैबे लगिनाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे लगिनाव थुनानै होबाय।
लगइनआव थुना होनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आदारनि नाम्बारखौ बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबेयाव लगइन उइथ अटिपि आव थुनांगोन आरो अटिपि फैनानै नोंथाङा बेयाव आदारनि पर्टेलाव नोंथाङा हाबनानै नायनो हागोन। जोङो दानिया बे प्रसेसखौ नैबेयाव आधार कार्डनि नाम्बार आरो नैबे केपसाखौ जोङो बेयाव बहायनानै जोङो नायदिनि। डाटाखौ बहायबाय जोङो दानिया नैबे लगइनआव जोङो थुनानै होनोसै। लगइनआव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा दानिया नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा बेंक सेडिं स्टेटास नोंथाङा बेयाव थुना होबानो नोंथांनि डिबिटिआ लिंक जानानै दंना गैया नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होनोसै। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबेदि राइट सिन नुगोन नोंथाङा आरो नैबेयाव कंग्रेचुलेसन इउर आदार बेंक मेपिं हेज बिन डान बेबायदि खिथिनांगोन। नैबेयाव नोंथांनि आदारनि नाम्बारा थागोन आरो नोंथांनि मा बेंकआ नोंथाङा आदारजों लिंक जाना दं नैबेयाव बेंकनि नामाव थागोन। नैबेयाव इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंक बेबायदि खिथिदों। नोंथाङा बेबायदि नायना लाबानो जाबाय। आरो मेन प्रब्लेमा नैबेनो बेंक सेडिं स्टेटास नैबे गोबां मानसिफोरनियानो न' जानानै थानो हागौ। नैबे एक्टिभ खिथिनांगोन अब्लासो राङा हाबगोन। नोंथाङा बानायदोंमोन नैबेयाव बेनि डेटआ थागोन। नोंथाङा बेखौ नायनानै लाबानो जाबाय। जुदि नोंथांनियाव बेबायदि एक्टिभ खिथिदों अब्ला नोंथांनि सेन्ट्रेल बा स्टेट गभर्नमेन्टनि जिखि स्किमनि रां सोनो लागा राङानो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबगोन। दानिया नोंथाङा बे एक्टिभ गैयाबा नोंथाङा मा खालामनांगोन जोङो बेनि प्रसेसखौबो नायदिनि। दानिया जायनिया बेबायदि लेन्ड सिडिंआ बेबायदि एक्टिभ गैया नोंथांमोना गावबागावनि पस्ट अफिसाव थांनांगोन आरो नोंथाङा मोनसे बेंक एकाउन्ट अपेन खालामनांगोन बा नोंथाङा जि बेंक एकाउन्टआव नोंथाङा ब्रान्सआव नोंथाङा एकाउन्ट खुलिनाय दं नोंथाङा बे ब्रान्सआव थांनानै नोंथाङा गावबागावनि आदारजों बेंकजों लिंक खालामनो नांगोन। आरो नोंथाङा पस्ट अफिसाव थांनानै नोंथाङा नैबे इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंक बे बेंकखौ नोंथाङा खुलिबाथाय नोंथाङा इजियावनो डिबिटिखौ कानेक्ट बानायनानै लानो हागोन। नोंथाङा बेबायदि नोंथाङा प्रसेसआव गावबागावनि रांखौ मोननो हागोन। सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनि जायखिजाया स्किमाव जाय बिथांमोना रां मोनाखै एप्लाइ खालामनानै बा सेल्फ हेल्प ग्रुपनि रां बा अरुनदयनि रां नोंथांमोना थाबैनो बे प्रसेसखौ बानायबानो जाबाय। इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकखौ खुलिबानो नोंथांमोननियाव अलरेडि डिबिटिआ कानेक्ट जागोन आरो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो बेयाव मोनसे फिसा इनफरमेसन होबाय जाय बिथांमोना अरुनदय स्किम सेल्फ हेल्प ग्रुप स्किम बेफोरबायदि स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदों। नोंथांमोना जुदि बेबायदि प्रब्लेम जानानै दंबा नोंथाङा थाबैनो सम थानायावनो नोंथांमोना इलेक्सननि आगोल नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय। एसेनोसै।